लगी एक साला मेगन मिसिमनांगोन दे फंबाय खानाय हाबाथाय मेगन मिसिमनांगौ आंनिया गुरु बायख' दं मेगन नायग्रा मानसिखौ खानाय सिननो हामा मेगन मिसिमना होदो ना नायदो फंबाय लासै नाय होद मा खानायाखै बेलाय होद होद मा खानाय सिनायाखै बे मा खानाय सिनायाखै आल्ट्रा मडार्न ले फंबाय आल्ट्रा मडार्न माद्रा मडेल अल्ट्रा मडार्न फंबाय बरिया जादोंलै बाबा सलमान खाननि सायाव बाबा अल्ट्रा मडार्न फंबाय अल्ट्रा मडार्न ओरै फै नोंगा नङाब्ला दा नंगौब्रा नंगौ दि फट'लानि जोंनावबो रेकर्ड थानांगोन ना बरिया फंबाय बरिया बाजाराव बेरायहै नोंखौ सिख्लाफोरा जुदि आइ लाभ इउ ना आंखौ 10 बारसो माबे फंबाय नो होनबा नंगौ ना बरिया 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 है आं ओंखाम संनो थांसैलै नों थाथ'दो रथ'लाय आदामोन आंना साइकेल सेना गबाय आदामोन अन्नानै सोना होदो ना दानि जुगावबो सिख्ला मानसिफ्रा साइकेल सालायबाय थायो नामाब्रा बिमा बिफाया बायनानै होनो हायाखैब्ला हिनजाव गोनांखा थिखादारफोरजों गोसो थोलायहैब्लानो जायोना गाबोननो लाख थाखानि स्कुटि बायनानै होगोन ना मा बुङो ओइ यारौ मा जाखो हे माथो सेन्सो गबाय र' जारौ र' आं सोना होनि गना हरनाय जाबाय जारौ आदा आंखौ बुंदो ना औ नों एसेबां अनसुला अनसुला माने आं अननाय होननाय बेसादखौ खमसो खालामबावबाय मानो होननानै बुङोब्ला आं गुबुनखौ अननायावनो आंनि गोसो सोलेर आरो मोखाङानो सिब्रब्र जालायलांबाय बेखायनो आंनि बिखा गेजेराव थानाय अननायनि थथ'माखौ बख्ल'नानै फिनज्राबसो गाहरनो होननानै सानबाय आं जारौ बिदि दा बुंदे आदा गुबुनखौ अनाबाबो नों आंखौ अनबाय था माने नोंनि साइकेल सेना गबाय थानांगौ आं सोनानै होबाय थानांगौ बिदिल' नङा आदा माथ' उनाव बुंसिगोन दे आदानि मुङा मामोनलाय आंनि मुङा जाबाय जेकि सान आवगायाव मेन्डेलामोन मानसिफ्रा आंखौ जेकि सान बुंबाय थानायखाय जेकि सान बायदि नुयो होननायखाय 5 लाख गारनानै एफिडेभिट खालामनानै जेकि सान लाबाय आं दा जारौ नोंनियालाय माथो मुं जारौ आंनिया सपना सपना थाथ'दो दे आदा आंहा कलेजाव थांनो गोबाव जायो उनाव रायलायसिगोन सपना la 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 la
देबला देबला हेलौ फैदों हेल' हेल' सोरमोन नों माथो गोदैथार रायलायबायलै मा नों सनजिब नङा नामा आंथ' सनजिब नङा सरिलै नानि दे सरि आंनि लोगो सनजिब बायदिसो मोनफ्लांदोंमोन आङो अ रं नाम्बार जाबायदां सरिलै जारौ जेबो नङा दे आदा रं नाम्बार जाबाय बासायला बे सिख्लाया आंजो मेसेज हरनो र' वाट्सएपआव नारें सुनि गन्थङालाय नोंनि बेसे हायना महरालाय नोंनि अनसुलि सना फिथर आंनि लोगो लोगो रिप्लाय फैबाय बासायला बियो मेन्देल आंजों जै गथ'खौ नुबानो गैखाला बियो आदै आदै ए आदै फैदों फै जिराय फै जिराय आदैया दं नामा आदै दङ नै मानसि फैदों हरिओम हरिओम ए नोंस' औ आदै मा खौरां माने आंना उदै सानायानो हामनो रोंलालै आदै गोबां अजाजों नायजाबाय मोदायबो लुजाबाय माथो जेबो फिथाइ थानो रोङाखिसै बेखायनो नों आदैजोंसो नायजानो होननानै फैबाय आं हे आंहाथ' सम गैथारालै दा हाब आदै दान्दिसे सम होदोब्रा गैया एखेबारे समान गैथारा आसुरसो जाना दङ आङो फिक्स प्रग्राम हाब आदै एसे अनदोब्रा आंबो बेखौनो बुंनो नागिरदों नों आंखो एसे अनदो हिनजाव सिख्लाफोरनिखौसो रोंगौहाय बेयो आदै हौवाफोरनिखौ रोङा होद साला असयबोनि फिसा अथम बेरे फुंजानि जाथ्रा गैयि खोथाखौ बुंलायबाय नोङो हस्तिनिनो जात सल' हरिओम डक्टरनो देखायाखैमोन नामा आदा गैया दिन्थियाखै उदै सानाय बेरामा डक्टरनो दिन्थियाब्ला बोरै हामनांगौ जाखो अजा जारिनायजोंलाय बेखौ मा खालामनो हानो उनाव बारा जाब्ला बेखौनो दायना रायदों बुंगोन सिगाङावथ' अजाजोंनो हामदोंमोनलै जारौ बेफोर नंखाय बाथ्रा आदा सिगाङाव नोंनि बेरामा जाजेनदोंमोन बेखायनो हारसिं हामदोंमोन नाथाय दा बेरामा राबाय बेनिखायनो थाब दिन्थिदो डक्टरनो नङाबा उनाव दिगदार जागोन हा जायगायावनो सरखारि डाक्टारखाना दं बेयावनो खेबसे दिन्थिहैनाय नायबानो जायोना औ दे मादै नानि नोंनि आखाइ नायै नायै आङो आरो नोंनि मबाइलनि फुटप्रिन्ट होखारै बे फुटप्रिन्टफोरा आंनि अन्तरावसो हाबबाय नंदों आं मा बुङो आबौआ न' इउ आर रं आबौ नङा आदा अके आदा हरिओम हरिओम आं दिनै गोदानसो नायजानो नागिरदोंमोन बुजिदों आं हरिओम हरिओम बोरै आखाया मा जाखो नोंनिया फिसाय जागोना नोंनि न'नि खोलाहा माने
बे गबिन्द नार्जारि नारेन बिएससि केसि कलेजनि मोखाङाव मानसिया खिन्थु बरतयालु मोजां खिन्थु परिबारासे आदाया गावखौनो बुंदों बियो आं जाया माथो नोंजों जाम्बि जाम्बिनो बे नोंनि आखायाव लिरनाय थानायखौनो बुंदों आं जाया माथो आं सालिनो हायना मुलिखौनो होनांसिगोन नङाबा जानाय नङा माबा नानि आं बेखौ दानगारनोबो हायो दानगारथारनांगोनबो आदा जौसे रां नांगोन खिन्थु जागोन दे हरि ओम जाबाय दे दानगारबाय आं न' फैसाया फैखालाबो आं फैया दसे उनाव नुगोन र' हरि ओम हरि ओम थांदो थां मामार थां हामा मानसिफ्रा गाज्रि होनगोन थां नांबाय सालिनियाव हरि ओम हरि ओम आदा आदा आं थांजोबासोबाय थै हामा बे बाजार गिदिरफ्राव मानसिफोर नुयो थां थांनानि थां थांदो हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हाय सपना मा दिनैबो साइकेल सिना गलायबाय नामा गवाखै आदा गवाखै माथो जाखो सपना दिनै आंनि लाइमोन गोसोनि सेनासो गदों आदा माने दाखालि नोंखौ लोगो मोनजेननायनिफ्रायनो नोंखौ मानोबा गले गले गोसोखांबाय थादों आदा नंगौ सपना बहुत सिख्लाफ्रा नांगौ बेफोरबायदि बुङो खिन्थु आंसो पात्ता होआ मानोना आथिखालनि सिख्लाफ्रा फोथायजाला गोसो थोनायनिबो हिसाब गैया आंजों गोसो थोलायो गुबुनजों लाइन मारियो जेराव चान्स मोनो बेयावनो डेन्स मारियो जेराव गाथोन नुयो बेयावनो दुगैयो
बेखायनो आं बारा मोजां मोना सना है आं थांसैलै थाथ' आदा प्लिज नों थार बाथ्राखौनो बुंदों आदा नाथाय आं गुबुन सिख्लाफोर बादि नङा जेरै नों गुबुन सेंग्रा बादि नङा आंखौ गुबुन सेंग्राफोरजों दा रुजुखालै दा रुजुखा होनना बुंदां दा रुजुखाथार मा दं बिसिनावलाय हा मा दं साला बिमा बिफाखौ दंमोनदों KTM बायदों जौ लोंदों गान्जा सोबदों देनराय जादों गेदेर उन्दै होननाय सनमानानो गैथारलालै फेसबुकआव खुदुमलायदों गोबालायदों सिख्लाफोरखौ रायदों लाजिनायसो मोनलायलांबाय बेनिखायनो आं माब्लाबा गावखौनो सेंग्रा होननानै बुंना लानो लाजियो औ नंमारगौ आदा बेखायनो आं दिनैसिमबो रावबो सेंग्राफोरखौ प्रप'ज खालामाखै है थांसैलां प्लिज आदा माथो बाथ्रा दंब्ला बुंनोबा थब्लं बुं I love you सपना आं सिमाङाव दंना मोगथाङाव दं सपना एम नट इन ड्रिम मोगथाङावनो दं आदा नोंगौना सना दे बिदिब्ला खनसे गुदुम सना रावबो गैयालै माखौ लाजिदों खनसे गुदुम ओइ फंबाय रथ'लाय है फाग्लासो जाबाय नामाब्रा मानसियालाय थोद बुरबक नोंखौ खुलुमाखैब्रा साइकेलखौसो खुलुमदों फाग्लासो नामाब्रा मानसियालाय थोद माबायदिलै ओइ मेन्डेला बायजोमायाव मेन्डेला मासे फैसालाय होद बियो गोजामसोलै गोदोनिसो बियो सोलिया नंगौना नङाब्रा नोंखौ फाग्ला सोलिया 800 दाबाय दिनै 800 नो गांसेला मा 100ल'ब्रा खानायखौ सोर सिननाय मानसिखौलाय सोर बुथुमनाय बेखौ नोंनो आखाइ खरसासो होदोंब्रा आङो दानो रानखाजोबनानै जायोब्ला न' भाराखौ माजों होनो माइरङा माजों जानो जाम्बा नंगौना नंगौबाथ' थिगैनो र' नोंखौ बांद्राय फोथायजायाना सिगाङावबो नोंखौ फोथायनानै बेनि फिथाइखौ मोनजाखांबाय आंनि हिनजावखौलाय लांना बहा दोनहैनाय नोंलाय फाग्ला बे रानखांनाय गारायखौलाय मानो खुख्लाबदोंब्रा जाम्बा नोंनि हिनजावा आंजों ससे थांफानानै बेलेग ससेनिफ्राय बांगाल हौवाजों खारफालांदों नंगौना नंगौब्रा आरो मोनसे खोथा बै सिमला बाजाराव 3 नाम्बार फानग्रा मोनसे सेन्टार दङ मालिकखौ लोगो हमनानै बेजों रायलायनानै गाबोननिफ्राय 3 नाम्बार फाननांगौ पुरा एडजास्टेड आंजों जागोन बावैनो रायलायबा मोजां जायो नामा नों थांनानै रायलायहैबानो जागोनब्रा दे जागोन खामायनांगोन मेन्डेला जेथिंबो रं नाम्बारा फन हरदों बे साला नोंजों रायज्लायाखैलै बे प्रफाइल पिक्चारजोंसो रायलायदों लाभनि मिनिंखौलाय नोंलाय मा बुजिनो LOVE लाभ हेलौ मा खालामदों आदा हा सोरमोन लायो दाख्लै रं नाम्बार जानायालाय आदा नों जा साइजखा नोंनि प्रफाइल फट'खौ नायदों आङो बे प्रफाइल फट'आ बे मेलेरिया जन्दिस जानायाव लानायसोमोन मोगथाङाव बिनिख्रुइ साइजसिनबाव आङो अब्लाबो जा साइज नुखादों मा सिरि जाखो आदा नैबे जेबो नङा माबा आंनि केटिएम गारिखौ आं हुगारबाय दं नालाय आदानाव गोबां मटर गारि दंथारोना इसेबांथ' बांद्राय गैया स्करपिअ गंसे दं ओमफ्राय बलेर' दं ओमफ्राय बे केटिएमआनो